नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ फिन बरायबावबाय। दिनैनि बे रादाबाव दं नोंथांमोननि सिगाङाव गोदानै मोनब्रै खौरां। बे मोनब्रै खौरांखौ नोंथांमोना फारि फारियै जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। सेथियाव दङ भारताव डनाल्ड ट्राम्पआ दावबायफैदों। बिथाङा दिनै आमेरिका जथाय हादरनि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प महरै जोंनि भारताव आगान होफैदों। भारतनि आहमेदाबादआव। भारताव बिथाङा फैनानै आहमेदाबादनि मटेरा स्टेडियामखौ बेखेवनानै होफैदों आरो बे स्टेडियामखौ मुलुगनि देरसिन स्टेडियाम मुं फोसावबाय। बे समाव गाहाय मन्थ्रि मदि बिथाङा नमस्ते ट्राम्प हाबाफारि लागासिनो दङमोन। दा बेखिनि समाव नोंथांमोननि सिगाङाव आङो फंसे बाथ्रा बुंदेरना होनो आखायाव लादों। गोदानै जानो गोनां जेसेबांनाखि कम्पिटिटिभ एग्जाम, बे एग्जामाव नोंथांमोननि थाखाय नैबे बे सोंथिया कमन जानो हागौ। बे जाहैबाय मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन स्टेडियाम बेयो बबेयाव दङ? आहमेदाबादआव। आरो बबेयो? इन्डियानिनो। आरो बेखौ सोर बेखेवनानै होफैदोंमोन होनबा डनाल्ड ट्राम्प। आरो माब्ला बेखेवना होफैदोंमोन अब्ला दिनैनि अक्ट'खौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ नोंथांमोना नुनो मोन्दों बिथांजों लोगोसे मख'जाथावदि ट्राम्पनि फिसाजो एभांका ट्राम्पआबो लोगोआव फैफादोंमोन। बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ मुलुगनि सासे बर' लिरगिरिनो साहित्य एकादेमि बान्था होनाय जाबाय। 2019 मायथाइनि राव सोलायनाय बिथिंनि साहित्य एकादेमि बान्थाखौ मोननो हादों बर' रावाव गपिनाथ ब्रह्म बिथाङा देवचित्ते ब्रिकेटिकल मुंनि बिजाबखौ अबंलावरिनि फाव मुंनि बर'आव राव सोलायना बे बान्थाखौ मोननो हादों। मख'जाथावदि बे बान्थाखौ गोदान दिल्लीनि रबीन्द्रनाथ भवनाव दिनैनि दिनाव बेखौ होनाय जादोंमोन। नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव रेनाटास वेलनेसनि मावख' गोदानै बेखेवदों। दा बिथांमोनहा बुंदों दि क'क्राझारनि सुदेमपुरि वार्ड नम्बर 4 डन बक्स हायार सेकेन्डारि स्कुलनि खाथियाव क'क्राझाराव बे मावख'खौ खुलिनाय जादों। दा बेयाव बिथांमोना फोसावदों दि जेसेबांनाखि रेनाटास वेलनेसनि सोमोन्दै मिथिनो गोनां बाथ्रा बेयाव सुलाद लाहैनो हागोन आरो नोंथांमोननि गेजेरावहाय गोबाङानो प्रडाक्टनि जुदि प्रब्लेम जादोंबा बा प्रडाक्ट गोनांथि जादोंब्ला बे मावख'आव थांनानै गासैखौबो कालेक्सन खालामना लानो हागोन होनना बिथांमोना बुंदों। बिनिफ्राय गोदान बर' मेथाइ ओंखारदों। समरजित बसुमतारी बिथांनि सुजुनाय आरो लासित जायख्लं बिथांनि देंखो बोनायाव सोरमोन मुंनि गोदान मेथाइ नुजादों। बे मेथाइआ दा गोदानै नुजानायलाय खोनासंगिरि बिथांमोनहा थांनानै बेखौ डिसक्रिपसनाव हाबनानै थोंजोङै बिथांमोननि इउटुब चेनेलनि लिंकआव हाबनानै बेखौ नायनो हाहैनाय जाहैगोन। चेनेलनि नामखौ नोंथांमोनहा सार्च खालामबाबो नुगोन बैराथि प्रडाक्सन। आरो बे मेथाइखौ खोनासंनानै नोंथांमोनहा नायनानै गोजोननाय लानो हानाय जागोन। दिनैनि रादाबा बेखिनियावनोमोन। गोदान भिडिअ आरो गुबुन भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा नेनानै था आरो डिसक्रिपसनाव गोबां भिडिअनि लिंक दं, नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।